तीनजना मोबाइल सेम सेम একটু এদিকে বলেন প্রথম দা এক দুইটা চেয়ার আছে দেখেন তো একটু पहिला चिनी मीडिया चैनल बेलाके हामबाय मारो दिनै जोंर सिदाय थानाव फायमानि इंखा कायसानो कारण त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरंनो सायमानो सालकिसा सेकां हेजामाराव आरो कम्युनिटी हल बीजेपी नि हिनि जों सायमिया किन्तु जों सायमान आरो पश्चिम त्रिपुरानि चिनी तामनायबानो एमपी पश्चिम त्रिपुरानि एमपी बिप्लब देवनि कायसा प्रोग्राम दंमानि पहिलाव जों सायमानखा प्रोग्राम एस एमपी वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट त्रिपुरानि ओ एमपी चिनी क्रि सारगनो रिगनाइटे सारि बांनानि हिनेक जों खानामानि उलो जोंनो खारो पंनि पार्टीनि फ्लैग कायजा लेहक अब तो जान पार्टी बेपार बतामो खाई खाया सेमिया किन्तु आबोनि परे आरो तामुंखा बुलाइखा साबाबाय सा बुलाइखा कै बुलाइमा तो जेकुनु जागा बुलाइमानो किन्तु आ बुलाइमानो तुयै डायरेक्ट त्रिपुरा मथानो बरक ब्लेम खाइया एवं त्रिपुरा मथानि बिरुद्धे बरक स्पेसिफिक बुंमुं रई कारण बुं तो मानाय न लोकेलनि बरक तो आरो जतन दंबायो लोकेलनि चिनि त्रिपुरा मथानि सापुटारनि बुंमुं बरक केस फाइल खाइया गाबोन यागुलो चां सिंताम नुखा जे खरकसा मीडिया बुजाखा जोंहाबो दुख प्रकाश खायो ओंखाय जेबाबो आबोनि परेबो रिएक्शन किसु किसु चैनलनि मीडियानि जारा मीडियानि सामुखाय दंनाय रक बरक डायरेक्टली जेबाबो जे कक साका आबो खुबैनो दुर्भाग्यजनक आमतिका कक सानानै कक गया दाबो तो जानजनि फ्रीडम ऑफ स्पीच दङ बंनि स्वाधीनता दङ कक सानानै साइमानो आबोनि परे जोंनो पुलिस रक साबसिस्टि खालायका जोंनि लिडार रं सागा थियास একটা घटना गथिका चीफ मिनिस्टार मारात्मक जलि जाखा स्वराष्ट्र मंत्री मारात्मक जलि जाखा खरंनि जों जे फांथुं जों खरंनि मारमनाय रंखा सारने खाइ रहका आबोनि परेबो साव स्वराष्ट्र दफ्तर तैसो साव हायनो जों पत्रिका नुखा सिदाय थानानि पुलिस गाबिलति खायजाक सिदाय थानानि अरनि आयु आ केसनि आयु बरक सागनाया माने कतै त्रिपुरा मथानि पक्षे दङनि सामाखौ ना जोंबो साव नों जुदि एका घटना गथिका अंकाय आ जागाव निरपेक्षभावे तदন্ত खायनांथुं उ तदন্ত ताङि खायं साबो दुस दिनै मंगलबाबो बुजाखाबो जोंहा हामजागो जों हामजा गया किन्तु साबो बुखा नोंबो तथ्य मान हानाय तथ्य हामानि परे मंगलबाबो बागि बुजाखाते आ बागि सिमना एलाकानि बीजेपी नेतार बियां थांका ब्लक भाइस चेयारमैन दङ मंडल सभापति दङ आरो तारपर बिनुद देबबर्मानि दङ ता गोबां नेता दङ आदिना ताङा अनुपस्थित तामर अजगन जे नुमानि हिंगाय बरनि दलीय कुंडल और दलीय कुंडलनि कारणे शुधु माइलिस दाना थांतानि बरनि बरक बैनो बरक बुदै कोनो एकटा किसुं लायखेना गाद बेरसानान जागा हांके ताइ केबनो मालिया जोंनो त्रिपुरा मथान बर बेरि रेखा तिनि जों जर फायमानि कारणका जों अनारेबल तिनि चीफ मिनिस्टार जों सानाय एवं जों तिनि इनचार्ज अरनि उसिनो जों अबनो अनुरोध खायनाय नों फल्स केस जे रिमानि बीजेपी नि अंगै आबना दाक्ते उइड्र खालायदि आबना उइड्र खालायदि नम्बर 2 जोंबो लामा
हिमी तंफ्रु सिनी पार्टी नि कयेकजन नग थांग तंगनि जरा आबो बरक एमनो बुजा खा शेष पॉइंट बरक हेजामारा पीएचसी बरक सेलाइन टेलाइन जे बर बारक लाखा आबोनि उपलक्षे आबोनो जारा बुनाय रक जारा दागार फाइनाय रक जारा इनसाल खाइनाय रक बुंगो स्पेसिफिक सिंग बुमुरखा बंग एरेस्ट खाइनां तो होननाय जों जखन स्पेसिफिक बंग रम दिनै जे खाइमगा सिंखाय केस पर्यन्त ता पॉइंट रेजिस्टार खालाय गया आबो प्रशासन आइनटी सुदे एक हाते ताली बाजे आइनटी सुदे बंगनि बागै ना चिनखौ आइन करिखा दा जोंनायो 24 घन्टानि बिसिङो जोंनो जा चिनि कर्मी रंनो जारा बुनाय रंनो एवं चिनि केस नंबर उइथड्र माखानाय आबंनि जारा केस खालायनो बरनो एरेस्ट माखानाय एरेस्ट केस जों 24 घन्टानि परे जों अल्टिमेटाम रेखा आबोनि परे जों जबर जरकुन किछु खायाखै आबोनो जों एके व्यवस्था हानाय खूब गणतांत्रिक उपाय न कोनो बुलाय तगलाय खायावै न जों लामा दाकासो बन्द दाकक ना जोंखि असहयोगिता आंदोलन खालाय तामख्लाय आबो चिनि ब्यापार आमबागे आं दिनै पुलिस प्रशासन एवं चिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जे एसपी न बा ऑनरेबल चीफ मिनिस्टर न ऑनरेबल जारा मिनिस्टर न आं अबनो अनुरोध खानाय त्रिपुराओ शांति सम्प्रीति बजाय नारंगनि बागै एवं जत पार्टी नि न बिनि फ्रीडम दङ जतनि न डेमोक्रेटिक हिसाबै जानि प्रोग्राम बर खायतं मानो आबो खायनाने बागै अन्तत निरपेक्ष पुलिस बंनि सामुं निरपेक्ष नांथों जोंनो जुदि हाइके जोंनो प्रेसार सिनि बरनो जेल सारि माखाखाय बंनो बरंबै जेल दाना नांथों अबनि बागैनो जों तिनावर फायो जस्ट तिनावर जों लीडरशिप जों आरो डेपुटेशन सि जों जरे डेपुटेशन बुं जरे हिनि फाइगा हांखाय तिनाव लामा सागिया जोंनो जरे खानानो जरे साका न फुनुक दिंगे जों फुनुक मानो तागबो आसुक नरमिया त्रिपुरा मथा एडीसी एलाकाओ या नन एडीसी एलाकाओ जों आसुक नरमिया तागबो कराक न तागबो जों थिना राजि दंगो तागबो चिनि हानि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेनि बागै चिनि सोले ताहने बनो जिनि एकॉर्ड नि बागै जों तागबो चबा खायनो बागै जों रेडी दं जों कोनो दिन उसरुकला आरो बागैनो जों तिनि आरो फाइगा आगामी दिनाव जदिनो जों चिनि जरि जस्टिस जरि माय आंखाय जों आन्दोलन ताव खायनाय जार पुलिस जा माना जो खायनो मोसा खायदि ननि अधिकार दङ खायदि जेभाबे होक अन्यभाबे फान जोंनो केस देना खाय रेडी चिन कोन दुख करै किन्तु जों बाबुनि आबुनो तै जों आसुगुइ तंगला जों आसुग तंगला नों एलायन्स जों फान नों एलायन्स एकमात्र एकॉर्ड नि एलायन्स इलेक्शन एलायन्स या निनिबो बिबो फाइ दङ त्रिपुरा सामां मा खामनो पायो त्रिपुरा सा एलाकाओ पाहाड़ एलाका थाङा आबुल ताबुल जे बरक बांलादेश नि आ बरक सु उल्टा सिन जातो से बांलादेश नि साइमानाय अ बरक नि नेतृत्वे त्रिपुरा तामंनाय कोन आसाग्रै हामबाय।